जों इउ पिपल राजखान्थि हान्जा हिसाबै एबारनि नैबे जानो गोनां बिटिसिनि जि बा बिटिआरनि जि इलेक्सन बेवहाय जोङो इउ पिपल हिसाबैनो हंकिया गरिष्ठ लानानै जोङो सरकार दानो थाखाय जों नाजादों आरो बे हिसाबै थांनाय 5 बोसोराव जोङो जुदि इउ पिपल हिसाबै सरकार सालायबाय आरो बे सरकार सालायनाय समाव जोङो रायजो राजानो जि प्रतिश्रुति होदोंमोन जे जों बेवहाय शान्ति स्थापन खालामगोन हारि माहारिनि गेजेराव जों खौसेथि अनलायनाय लाबोगोन आरो लोगोसे जौगानाय लाबोगोन बेखौ लानानै जों रायजो राजानो थांनाय 2020 मायथाइनि इलेक्शननि समाव प्रतिश्रुति होनाय हिसाबै इस्टाराव होनाय हिसाबै नैबे 5 बोसोराव जों सम्पुर्ण भाबे रायजो राजानो जों जेरैबायदि नांगौ बा रायजो राजानो थाफानानै बेबायदि खामानिखौ जों मावना होनायनि उनाव बेयाव खौसेथि लाबोनायनि उनाव शान्ति स्थापन जानायनि उनाव दिनै रायजो राजाया इउ पिपल राजनिति हान्जाजोंनो लोब लोब दिनै जगदान जाफैदों दिनै आंनि न'आवबो जिहेतु आं नैबे 37 नं धनस्रि समस्तिनि सासे बिजाथि हिसाबै दिनै आंखौ फोसावबाय आरो आंजों लोगोसे फ्राय 34 माने समस्तियाव दिनै जोंहा बिजाथिखौ फोसावबाय आरो दिनै हरनि गेजेरावनो आरो 6था दंबावो बेखौ फोसावगोन होननानै जोङो आसा खालामनानै थादों आरो बेखौ नायनानै दिनै 37 नं धनस्रि समस्तिनिल' नङा गोबां बे बिटिआर ओनसोलाव गासै माने 40टा समस्ति दं 40टा समस्तियावबो इउ पिपलनि प्रति रायजो राजाया भट होनो थाखाय बयबो लोब लोब माने बाहागो लाफैदों आरो थिग बिदिनो आंनि न'आवबो दिनै 100निबो बारा बे ओनसोलनि रायजोफ्रा फैनानै सेंग्रा दङ आरो सिनियर भटार्सफोरबो दं बिथांमोना फैनानै जगदान जाफैदों आरो फैबाय थानाय दिनाव प्रमद बर' बिथांखौनो हंकिया गरिष्ठ लाखिनानै 100 नाम्बार होनानै सरकार लाबोनांगौ बिनि थाखाय बयबो लोब लोब ओंखारबोदों बेखौ आं बरायदों आरो गाबोन जोंहा बेवहाय नमिनेशन माने फाइल खालामगोन बिजाथिनि जोङो बेयाव माने गथायगोन सरकारनो बिजाथि जों इलेक्शन माने अफिसाव गथायगोनखाय दा बयबो बिनि थाखाय ज' जादों आरो बयबो प्राइमारि कमिटिनिफ्राय दिनैहाय बेयाव खामानि मावनाय हिसाबै दिनै मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय जोंहा स्पेशली सेंग्राफ्रा बांसिन बेयाव बाहागो लानायखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ आङो दलनि जानानै आं बरायनानै लादों। थांनाय 17 बोसोरनि सोलाय 5 बोसोराव इउ पिपलआ गोबां खामानि मावनो हाबाय आरो प्रमद बर' इउ पिपल सरकार थाबावोब्ला गोबां खामानि मावगोन होननानै रायजोफोरा फोथायो दिनै जोङो नैबे 37 नं धनस्रि समस्ति हिसाबै थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जि सासन खालामदोंमोन दा बे सासन खालामनाय समाव जायफोर माने स्किमफोरखौ बिथांमोना माब्लाबाबो सानफेराखैमोन माब्लाबाबो मावफेराखैमोन दा बेफोरबायदि खामानिफोरखौ जों दिनै मावना होदों जेरावहायनोखि इएम दंमोन बेवहाय 10 बोसोर गाहाम जेरावनाखि दिनैसिमहालागै एमसिएलए दं बिथांमोना गाव गावनि ओनसोलफोराव गावनि गामिफ्रावनो किसुमान आसनिफोरखौ दिनै मावनानै लानो रोङाखैमोन बहाबा एमसिएलए थानाय गामियावनो बाला थरसे अन्थाइ थरसे गैयै माने लामाफोरबो दं दालां दङ दा बेबायदि गामिफ्राव जों दिनै मावना होबाय आरो लोगोसे गामिफ्राव दिनैहाय मठ मन्दिरफोर दं गिर्जा दं मस्जिद दं बेफोरखौ दिनै जों आलारि सोरां बिथांखि होदों लोगोसे बेवहाय अनसाय बिथांखि होदों आइजोफोरनो लोगोसे गियान सोरां बिथांखि होदों माइनाव सोरां बिथांखिजों जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोङो फार्स्ट किस्ति जोङो बेयाव होखांबाय सेकेन्ड किस्तिखौ जोङो होनायनि जोङो ज'जा खालामदोंमोन नाथाय दा बेखौ लानानै माने गोबां रायजो राजाफ्रा दा आरो लोब लोब माने ओंखारबोनायखौ नायनानै नैबे 5 बोसोराव बा 5 बोसोरनि गेजेराव ओरैबायदि बिसोर मोजां मोनदों जे बेवहाय थिग नैबे दानि माने समजों गोरोबनाय सरकार होननानै बुङोबा जोंहा प्रमद बर'नि दैदेननाय जे सरकारनि आदर्श बा बिथांनि जि मावनाय खामानिफोर बेखौ मोजां मोननानै बयबो माने दावगाबोदों आरो जौगानाय बिथिङाव दिनैहाय बेवहाय जोंनि समस्तिनि सिङाव बेयाव मडेल कलेज मोनसे जाबाय आरो नै सप्तानैसो सिगाङाव बेवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि केम्पास मोनसे उदालगुरि कलेजावनो बेखेवदों आरो दा बे फैगौ
2026 मायथाइयाव जोंहा नैबे जोंनि माने धनस्रि समस्तिनि सिङावनो बड'लेण्ड माने इउनिभारसिटिनि केम्पास फुफ्लेजे बेयाव जानो थांगासिनो दं। दा बेफोरखौ नायनानै बिराद मोजां मोनदों, रायजोफ्रा बिराद मोजां मोनदों। आरो साख्रि बाख्रिनि खेथ्रआवबो थाखा फैसा नाङाबासिनो जा मेरिट बेसिसाव साख्रिखौ मोननो हादों। आरो जायफ्रा दिनै डक्टर इन्जिनियार फरायनो थाखाय गोसो, जायफ्रा हाइलि माने इडुकेटेड मानसिफोर, बिसोरो मोजां साख्रि गेजेटेड अफिसार जानो थाखाय बिथांमोननि थाखाय मोनसे कचिं सेन्टार खालामना होनानै बा बड'फा इउ एन ब्रह्म सुपार 50 हिसाबै मोनसे मिसन खालामनानै बै जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ गोजौ सोलोंथाइ होनो थाखाय सुबिदा होदों जोंहा बिटिआर सरकारनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा। दा बेनिखायनो बेफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा बा लोगोसे जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जितु भबिष्यत दं बेखौ बयबो मोजां मोनदों। ओंखायनो लोब लोब माने बारायबोनायखौ नुनानै जोङो बे एबारबो आरो प्रमद बर' दैदेननाय सरकारानो आरो फैफिनगोन, जों बेखौ फ्राय रोखा जानो हादों आरो। टिकेटखौ लानानै আজি 17 বছৰ হয় মই হাগ্ৰামাক ভোট দি আহিছোঁ। 17 বছৰ মূৰত কোনো 10 টকাৰ মাল মই পোৱা নাই আজিলৈকে। আজি 5 বছৰ মূৰত ৰাস্তা ঘাট পাইছোঁ, আয়ু ঘৰ চব পাইছে। আমি 9টা ভাই 8টা ঘৰ পাইছোঁ, কিন্তু হাগ্ৰামাৰ নেতৃত্বত একটা ঘৰ মই পোৱা নাই। তা এতিয়া ইলেকশ্যন আহি গৈছে, তেওঁ কৈ আছে প্ৰমোদ বড়ো ফেল কৰিলে, জিকি গ'লে আমাৰ খাস মাটিটো লৈ যাব। এনেকা কৰি গাঁৱে গাঁৱে ভয় দেখাই আছে। মই কৈছো ভয় খাব নালাগে, আপোনালোকে নিশ্চিন্তই থাকক। প্ৰমোদ বড়ো মাৰিলে তেওঁ মাৰিব, জিকালে তেওঁ কৰিব। এইটো মই এইখিনি কৈ মই বক্তব্য, ভয় খাব নালাগে। আপোনালোকে ট্ৰেক্টৰত ভোট দিয়ে জয়যুক্ত কৰক, ভয় খাব নালাগে।